जायफ्रा बेफोर बिषयखौ गोबाङानो मिथिखागौ आंबो एसे एनै बेफोराव मावबोनायखाय आंबो एसे मोजाङैनो मिथिगौ आरो CSR दा जोंहाबो बेबादि मोनसे CSR दङ माने ससियेल माने ख्रिस्टियान ससियेल रेसपन्सिबिलिटि बे बाथ्राखौ जोङो मोनगोन माथाइनि 25नि 31निफ्राय 47खौ फरायब्ला जोङो नुनो मोनगोन जे आं एसे फरायखानोसै बेखौ माथाइनि 25नि 31निफ्राय 47 अन्नानै जोहोलाव सिख्लाफोर बे बिषयखौ अन्नानै गोथौयै नायनायसाय बाइबेल गोनांफ्रा अन्नानै फरायसै दे जिसु ख्रिस्टनि बुंनाय बा दाफाफोरखौ बेनि जिसु ख्रिस्टनि बुंनाय बे जाबाय जे जोबथानाय समाव माबादि जागोन आरो जोबथा बुब्लियाव बबेबादि मानसिया इसोरजों साबाय सानजागोन जे जिसु ख्रिस्टआ बुंनो आखिनिखौ बुंदोङो जे नोंसोरो जेब्ला आं जोबथेसालियाव दङमोन बे समाव नोंसोरो आंखौ नायाखै आङो जेब्ला जब्रामोन नोंसोरो आंखौ नायफैयाखै जेब्ला आङो लंथं फाथोंमोन नोंसोरो आंनो सिगां होआखै नाथाय आगदानिखौ बुंदोङो जे आङो जेब्ला जेलखानायावमोन नोंसोरो आंखौ नायदों आङो जेब्ला जब्रामोन नोंसोरो आंखौ नायदों आङो जेब्ला लंथं फाथोंमोन नोंसोरो आंखौ सिगां होदों आङो जेब्ला उखैदोंमोन नोंसोरो आंखौ जाहोदों बे समाव आगदानि मानसिफ्रा मा बुंदों प्रभु जोङो नोंखौ माब्ला लंथं फाथों नुखो जोङो नोंखौ माब्ला जेलखानायाव नुखो जोङो नोंखौ माब्ला जाहोखो जोङो नोंखौ माब्ला सिगां होखो अब्ला जोबथानायाव बुंदों आरो जिसु ख्रिस्टआ जे आंनि फंबायफोरनि दुइसिन मानसिफोरखौ जोथोन लानायानो आंखौ जोथोन लानाय साधारन भाषायै बुं आरो माथाइनि आन्दाजखौनो मोनाखै आरोखि दा नै आं बुंनो साननाया बेनो आरोखि जे जों बबे थाखोनि मानसिफोर बबे आखिनि मानसिफोर ना आगदानि मानसिफोर डक्टर बेलिग्रामा बे बाथ्राखौ बुंदों जे गसपेलजों लोगोसे आगदाथिङै गसपेल आखिथिङै ए काप अफ कल्ड वाटार जोंनियाव जेब्लायबो थानांगौ होननानै खुरैसे दै गुसुआ जाबाय जोंनि ख्रिस्टियान ससियेल रेसपन्सिबिलिटि गोबां मानसिफोर दुखुआव गोग्लैनानै दङ गोबां मानसिफोरनो इमोसनेल सापर्ट नांगौ गोबां मानसिफोरनो बानजायनाय नांगौ गोबां मानसिफोरा उखैनानै दं जों बिसोरखौ दिनैसिम नायसनाखै जों बिसोरखौ जों गाव गावनि लेभेलसिम जोङो लाबोनो जोङो सेस्था खालामाखै जोङो नुदोंब्लाबो नुयै बादि जानानै दङ समायसाखौ नुदोंब्लाबो जों बेखौ माने साबसाइड खालामनानै जोङो दोनगासिनो दङ बेखौ नारसिननानै जोङो दोनगासिनो दङ नाथाय जोबनायाव बेबादि मानसिया दिनै जिसु ख्रिस्टनि सिगाङाव बुंबाय फोरबो माब्ला जोङो नोंखौ लंथं फाथों जोङो नुखो माब्ला नोंखौ जोङो बेमार जानाय नुखो नुब्लाथ' जोङो खालामथारगौमोन दा जोंनि खेथ्रआव बेबादिनो जादोंमोन दा आंनि बुंनो साननाया बेनो जुदि जोङो ख्रिस्टनियाव रोदा सुबायब्ला ख्रिस्टनियाव जोङो गायसन जाबायब्ला बिनि रोदाजों ख्रिस्टनि बिदैया जोंनाव फैबाय आरो बिनियाव जोङो गोगोम जानानै ख्रिस्ट जिसुआ जेरै बे संसाराव मानसि महरै फैनानै मैया आं जे बाथ्राखौ बुंदों बिभिन्न कम्पनेन्ट्सफोरखौ बियो इन्टिग्रेट खालामनानै बियो इसोरनि खामानिखौ बियो मावनानै थांदों ससियेल पलिटिकेल इक'नमिक गासिबो फेमिलि बेफोर गासैबो बिसयफोरखौ बियो हमथुबजोबनानै बियो इसोरनि गाव जि पार्पसनि थाखाय बे संसाराव थिनहरजादों बेखौ मावफुंजोबनानै थांदों दा जोंनि खेथ्रआवबो बेबादिनो ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर जुदि जों रोदा सुबायब्ला जोंनि मेगना गुनु जाबाय जोंनि मेगना गैजा रोङैफोरखौ नुबाय जोंनि मेगना इमोसनेल सापर्ट